असंभव लेखानोसैमोन मेरे साथ अन्याय हुआ है लोगोफोर सापर्ट खालाम आंखौबो गुबुनखौ सापर्ट खालामनाय बायदि मानो होनबा आं दा नोंसिनि थाखाय माने नोंसिनि बहुत हेल्प नांगौ आरो ना सापर्ट नांगौ स' लोगोफोर सापर्ट खालामा आरोखि ना गुबुनखौ सापर्ट खालामनाय बायदि गुबुनखौ सापर्ट खालामनो हायोबा आंखौबो सापर्ट खालाम आरो ना लोगोफोर हेलौ लोगोफोर वेलकाम बेक माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय आरो ना स' लोगोफोर आं दायो नै दुब्लियाव दंफैयो मानो होनबा माइ रोगागोन आरो ना दायो नै बावखा लानानै दंफैयो आरोखि ना बावखा दिरुं लाबाय नै दिनै माइ रोगानांगौ आरो ना दाख्लैबो रोगादों आरो दिनैबो रोगाबाय आरो ना दहायबो एसे सिगाङाव रोगाखांबाय आरो ना स' लोगोफोर नोंथांमोना आंनि गोदान मोनसे भिडिअ नायबाय थादो आरो ना नायदोलाय गोदान मोनसे भिडिअखौ माइ बान्नायखौ दायो बेसेबां बाननो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना ओइलाय नै बेथिंबो आदैया ओइ लायगोरबावबाय नै माखासे दंबावो बिदा दं फंबाय दं आरो बैनाय दं आरो ना थ' लोगोफोर नायलांबाय था आरो ना माइ रोगानाय भिडिअखौनो थ' लोगोफोर नायलांबाय थादो आरोखि ना बेसेबां बाननो हायो नायनोसै बांद्राय गोजानबो नंखाया नालाय जागायबाय बजाबा लागावगोन गाइसमोन बजाबा लागावगोन बोसोजेनबाय सोबाय बोसोआबाय खाथेनांलाया बिदि फानबानो जायो Nope फबसिगोन जाफबसिगोन फाथो बारा जासिगोनलाय आंना सुजेनसै आरो ना सुफ्लंसै बानखांसै लायगासिनो नायलांबाय था Này vừa được chiếc này đi. अब आया ना लाइन पे? Udah, mungkin udah. Lakukan baik. Kau ni antara biar giliran eh. Jaring, tapi itu dia mana? Giletar lah isya. Giletar. Lede melihat. Dah ulang baik. Beसेबां बजाथाम गासो बजाब्रै ना माने बेना लागावबाय बेबो दाख्लै बानाया सादोंनो बेना बजाब्रैल' होगोन मोनथाम सुजाबबायलै आसोला ओइस नोगोरखा माथो सुजाबखायोल' ओमफ्राय हाबावनाय बेजों बा बारे हायोथ' नोङो सुगजाबजोबनो नोंबा हागौमोन जायो नुवाखै आदैयाबो लागावबाय आरो लागाव हाब्बायनो आयावबो खासोगासिनो दं नै फाफ्लिया दै मोनलांलायखादों दे फैनो लागाव बेबो नै जोबखायोल'
Ayo. Deh. Beखौ बानसि बाना आरो लाबावगोनसो बियो. Nggak. Hayi. Belum deh. Hewan ini baru sunai. Jwngha yang mana? La. कैसे लोग रहते हैं यार नहीं बेवल'सै नै होनबाथ' जोबसिगोनानो माथो बैसिमल'सै बांद्राय गोबाव गैलालाय हालायसिगोनलाय हाबसिगोन बे बानसिसिगोन होबाय दुफुं Yo! What? Gila. Kamera negeri mau baik kemana? Nope. Nah guys men, ini bakaman mau naik nalai, kaman mau naik apa kalamat irat mau, apa ya? Kamera, kontrol kalam hana geran na, sebab apa? Kamera mau dong bawa naik lambai thade deh. Support kalamar na, naik naik. Nanti mana support kalamar tu an video ini. Goso जागोन आरो ना 생리간주문 오래 봐봐 ôi này ôi đi mày xe đây Bani oh my god wow Ini lambanya kena. Kalau gupur, mai kuru gana habai ada na, ini. Dah ya mai kuru gana habai. Ada pura kekem nalai. Maba kalam na dumnang nih. Tripod lalai lagi mana sih na? Maba kalam na stand lalai lagi mana? Subida gaya stand jeng wajib video kalam lain tak kayak. Dah habai ada na. Kalau gupur. Video naयनानै माबायदि मोनदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर सापर्ट खालाम आंखौबो गुबुनखौ सापर्ट खालामनाय बायदि मानो होनबा आं दा नोंसिनि थाखाय माने नोंसिनि बहुत हेल्प नांगौ आरोना सापर्ट नांगौ स' लोगोफोर सापर्ट खालाम आरोना गुबुनखौ सापर्ट खालामनाय बायदि गुबुनखौ सापर्ट खालामनो हायोबा आंखौबो सापर्ट खालाम आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो बाय बाय